জয় বুবাগরা তিনি নরক চিনে কক বরক মিডিয়া চ্যানেল বাই কিसा কক साना मुसुंमानि हांगाय अबसे जों 72 years डेमोक्रेसी फायै जों साफार खालायखा दाबो आज 72 years नि जेता साफार खालायमानि न सल्भ खालायनायनि बागै जोंनि बुबाग्रा थानसा नांनानै बागै जतन कबखा एवं आ थानसा बनि प्रजा जतन बनि बखा नायसिगै तिनिओ मीन्स थानाय 10 तारिखो जों मेजरिटी मानाय जोंनि दिप्रा मथा एडिसिओ जे कन्स्टिट्यूशन नि फ्रेमवर्क नि बिसिङाव आ जागायाव सरकार गठन खालामनायनि सुजुग मोनखा एवं आ सुजुग न तिनिओ दामनाय चेयरमैन ताई चीफ एग्जीक्यूटिव संखा आउनि बागै चेयरमैन ताई चीफ एग्जीक्यूटिव मेंबर न आंनि व्यक्तिगतभावे आं बरनो खाकाहाम याफारो ताई आं वानसुगो चिनि बरंगुनां चीफ एग्जीक्यूटिव मेंबर पूर्ण चन्द्र जमातिया राजानि जे हामजाकमनि खायरकमनि तैबनि मुसुकमनि आबोनाबो अबयसै राजानि बुद्धि परामर्श नावै आबोनो राजानि वानसुकमनि न सक्सेस खायमाना होनाय मीन्स चिनि राजा आ जागायाव दिनैओ बाक्सा कनफ्यूज जाक दङ बगनतुइ गांगांके दिनैओ ताङै राजा चीफ एग्जीक्यूटिव नालिया होनाय के आंनि जेबो कनफ्यूजन का चिनि राजा ताङै चीफ एग्जीक्यूटिव नाया तिनी फुङां क्लियर अंखा चिनि राजा ताङै चीफ एग्जीक्यूटिव नालिया तांनि माले ब चीफ एग्जीक्यूटिव अंनानि बागै ब बुतो बासाया थामजांनानि बागै रिङो चिनि 72 years जे जों उकलुग क्लायै साफार खालामनानै आबोनो सल्भ खालामनानै दैट मीन्स ग्रेटर त्रिपुरा लैंड जोंनो रुवै जों अहानि बसा जोंबो बयहायके जारा अहानो कंट्रोल खायदोंनाय फातार हानि फायनाय बरा खामसा माहायके हामजादै दनानि बागैनो चिनि राजानि वानसुकमुं एवं आ वानसुकमुं न ब इम्पोर्टेंट रैनो बतिनि बनि जेता सेक्रिफाइस न बताय गुफनोका फिया बारो सेक्रिफाइस मिया ब सावो पुइला ग्रेटर त्रिपुरा लैंड से आनि नाहारमुं चेरो आसुकनानिया किन्तु ए अर्थया जे तबु महाराज चीफ एग्जीक्यूटिव ओनलिया गांगांके जे महाराज नि नासिकमानि बा चिनि तिब्रा मथानि नासिकमानि आबो सक्सेस होनबा फियाबा अकग्रक आं आनि पर्सनल व्यूस साइड दङ आं मथानि नै सामनिया किन्तु फियाबा चिनि महाराजानि जेता वानसुक मुं माने फर्स्ट प्रायोरिटी गांगांके ग्रेटर त्रिपुरा लैंड मीन्स तिब्रा सानो yok samarunani abun boni naharmo tai chair ba power abun ka bon secondary karon tami mole boni chair bonangya power bonangya already bo king abuni bagai ang jara tamnai Tripura mothani ja sanyo সাধারণ বা খরকসা সামং थांनाय हिसाबाव jara abo hai confusion wi tongnai rokno आं दामनाय कबकनान मुसुङो जों कनफ्यूज जानायख्रै चिनि मेन डेमोक्रेसी सिस्टेम तै खलाय ग्रेटर त्रिपुरा लैंड मीन सेपारेट स्टेट इंक्लूडिंग राजबारी सह खलायै चिनि हिस्ट्री न जों रिपीट खलायै जों अहानि बसाके तंगान आबोसो कपत एवं राजानि नंबर 1 सुकमानि बा आबोनो गावनि बागै जे ब वानसुगुइ डिसिजन नाखा
abo 100 ni bisingo 100 correct hoito sung busi me ami confuse mo raja chi executive ungyang kang kai hoito chini administration no ba chini jeta wan chung mani success ang lak abaya chini rajang kha Tripura mothani chairman Tripura mothano Tripura mothano bono bibag saluk nai ebong Tripura motha means party no bono bibag no naikol nai aun bagoi CM mani Biching tei khlai greater Tripura land tuwi manja greater Tripura land tuwi man nai chini raja এবং বজি সংস্থা মানে যেটা অর্গানাইজেশন ত্রিপুরা মথা মথানি বিশিংতি যে গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড মাননাই এডিসিও পাওয়ারও থামানি বিশিংতিয়া এডিসিও তামনাই পটনা লাইমানি বিশিংতিয়া আইছে আবনি বাগৈ আবনতই কনফিউজ ইয়াংনানি বাগৈ যত মানে তাকো বখরক না কয় जों कन्फ्यूजन जानाय खरै राजानि वानसुक माने आबनो जों सक्सेस खायनाय थांगांगांगाय एकमात्र जों ताबो बर काहामनाय एवं बर काहामङै जों जे जानि जा तामनाय चिनि बसकांगो सामं दंमाने आबुनसो जों मा खालायनाय जेमन ताबो एग्जाम्पल आं कयनाय आंनि व्यक्तिगतभावे त्रिपुरा मथानि खरसा आदम हिसाबाव ताबो जों पंचायत नि होइते ग्रासरूट लेवल नि होइते जों बर काहाम मावफायनाय ताबो जे ग्रासरूट लेवल मीन्स जे पारानि मेम्बर नाय आ मेम्बर ब आ पारानि जो तो बर रंनि बागै सिबो वानसुकनाय बनि निजिनि बागैया जे गावसभानि जे एडिसि विलेज नि चेयरमैन नाय ब आ एडिसि विलेज नि जो तो गरैरकनि बागै सिबो वानसुकनाय बनि निजिनि बागैया बनि बागै मेम्बारनि बागै बनि साखा तंनाय नेता बरकसो वानसुकनाय बरनि फिउचारनि बागै ताई जारा ब्लक लेभेल तंनाय बरक बाहायनो ब्लक नि आन्दाराव जे पंचायत बा जारा लिडार दङ बरं बागै वानसुकना नांनाय एवं आप ब्लक लेभेलनि नेतानि बागै वानसुकनाय ब्लक लेभेलनि साखानि नेता आबो हायके जों दफानि बागै सेक्रिफाइस मा खायनाय एवं दफाना हामजागै सावमा खायनाय एवं आबो हायके जों खायगांगांगाय चिनि राजानि वानसुकमानि आबो जों जरा कमनि बिसिङैनो चिनि राजा जोंनो त्रिपुरा ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड जे तबोइ रफायनानि बागै जे मुसुंजाक माने जरा कमनि बिसिङाव चिनि राजा जोंनो ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड तबोइ रफायमान आबो गांगांगाय आनि जेता বিশ্বাস गान बागै आं जतनन कबंगान मुसुङो ताबो कथाल चिनि एमडीसी बा ईएम नायखना एवं सीएम जतनजों माने खाकुवार बायखे सामं कांकांकांकांकाय चिनि राजानि जेता वानसुक माने नसं अबश्य जरा कमनि बिसिङाव सक्सेस खालारि माननाय जों राजानि उपर जतन ताबो माने तामने 100 बिसिङाव 100 दङ आउन बागै आ जागायाव जों दङै बासावै जों दामनाय बिभाग साइडनो फिलआप खालायै जों आगुगै मा थांनाय एवं आगुनानि कायसा जरा आउनो तिनि निचिमि सुरुंखा एवं आ सुरुंमानि आउनो जों नन स्टप कन्टिन्यू क काहामनि बिसिङै बर काहामनि बिसिङै वानसुकमानि काहामनि बिसिङै खालायै जों आउनो सक्सेस खालायनायनि बागै जतन जों बसकां बोखां मागुलायनाय एवं आगुनायनि बागैनो आं खरकसा दामनाय त्रिपुरा मथानि मेम्बार हिसाबाव आं जतन कबाबो अबनो आनि मेन सानानि मुसुंमानिखे ताई नरमनि बिसिङाव जुदि कुनु सोंजांनाय दंखांगांगांखाय नरकबो सोंनाय मानो हामबाय जतन